बारग' एनडिबि रुंसारि गबिन बसुमतारीनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवना होबाय एक्स एनडिबि पारननि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा बान्दुगुरि गामिनि जबचरन बसुमतारीनि फिसाज्लाया गोलाव सम बर' हारिनि थाखाय गावखौ बाउसोमना गावनि जिउखौ खोमाना लानांदोंमोन। दावहारु गबिन बसुमतारीया थांनाय 2001 मायथाइयाव मुंख्लं जादोंमोन। दिनै बिथांनि मुंख्लं सानाव बिथांनिनो आंगो बिदा रबिन्द्र बसुमतारीया बिथांनि गोसोखांथियाव गावनि न' बिथायावनो गंसे गोसोखां खाम्फा एबा मुंख्लं खाम्फा गायसननाय जायो। बे मुंख्लं खाम्फाखौ बेखेवना होयो एक्स एनडिबि पारननि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिया। मख'जाथावदि बिटिआर सोरखारनि नाजानायाव थांनाय समाव मुंख्लं नखरा 5 लाख रां अनसुंथाइखौ मोननो हानायखौ लानानै बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों आरो नखरनि सुबुंनो जायखिजाया थिसनथाइ होनो हायोब्ला मोजां होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुङा। बेखौनो आङो दिनैनि दिनाव लुफुंनानै अपेनिं खालामनाय जाबाय। बे खाफाला मोजां, बे जों मोजां आलासि लाबोनानै बे फंबायनि जि गबिन बसुमतारी समखौ बा माथिया समखौ आङो बेखेवनानै होनो हाबाय। आंहा गोजोननाय थाबाय। बेनोल' जाहैबाय जे आंनि फंबाय गबिन बसुमतारीया आफादाव थांनानै अर्थात एनडिबिआव थांनानै गोबांथार हाबा मावदोंमोन। दा मोजां मावदोंना गाज्रि मावदों आंथ' मिथिला, आफादनि मानसियासो मिथिसिगोन। जिखियानो जाबाय आंनि फंबाय गबिना थैलांबाय जेब्ला, दा फंबायनि नामखौ आफादाव गोरोबथाबो होनोमोन। दा सरकारा जुदि माबा मोनसे बे न'खराव बा नैबे आंनि न'खरसिम बा गबिन बसुमतारीनिसिम माबा मोनसे साननाय दंब्ला, माबा मोनसे अनसुंथाइ बा माबा मोनसे होनो गोसो दंब्ला बेखौ आङो जेब्लाबो गनायना लागोन। दानि बिटिआर सरकार आरो बिथांमोननि सायाव आसा थाबाय। आङो जिहेथु 5 लाख मोननाय राङाबो बिथांमोननिनो आखाइजोंनो मोननाय जादों। बिसोरनिनो खामानि मावनायनि गेजेरजोंनो आं मोनफुंनो हादों। दा जिखियानो जा आंहा गोबांथार फंबायनि नामाव बुंनो लुबैयाखै। आङो बेखिनियावनो आङो नोंथां मिडियानिसिम साबायखर जासिनानै आंनि बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। बे सुबिदाया बधय आजिखालिथ' जाबाय आरो मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो न'खरफ्राव अबस्थाफ्रा बिदिनोसै, लोरबां अबस्था जाजोब्बाय। जोंनि माखासे हालोदा गामि ओनसोलाव मोजां नंला। आसा खालामो आंहा जाय मानसिया बा गबिन बसुमतारीयाथ' रुंसारि जालांबाय, बिनिनो बियायं सासे, दा बेहाबो दुखु गोनां बाथ्रा, बिमाबो गैला बिफाबो गैला, मावरिया हिसाबै दङ। हिनजावसा सासे हौवासा सासे। दा बिथांनि नामाव जाहाथे माबाबो बेफोरबादि सरखारि आसनि बा सरखारि साख्रिफोर मोनबाय बायोबा मोजां जागौमोन। आं बेखौ आसा खालामो। जाहाथे बेफोरबो सोरखारनि आखायाव थाबाय। जाहाथे अननानै सरकारा दायथ' लानानै बेखौ मावनानै होयोबा खोब गोजोननाय मोनगोन। आङो बेखौ खावलायनाय थाबाय।